दाथ' आरो बिटिआरावबो एख' गैया मोनसिनबावाखैसो गैसिनबावा बिराद खस्थ' जानानैसो जोङो सोलिबोगासिनो इलेक्सन थांखांबा बावगारलाङो जेबो गैया। गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनानै लाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो। दिनै नोंथांमोननि खाथियाव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों जाय भिडिअखौ नोंथांमोनहा नायोब्ला 30 बोसोर 35 बोसोर 40 बोसोर 50 बोसोर 60 बोसोरनि सिगांनि खोथाखौसो गोसोखांगोन। दा बेबायदि परिबेसाव दाबो जोंनि बिटिसिआ एबा बिटिआरआ दं। दा बे माखासे भिडिअफोरखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। अननानै भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबथारनायाव प्लिज कमेन्ट खालामहर। गिबियावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाइ आमजरा गामिनि गार' सुबुंफ्रा माबायदि रायजो जागासिनो दङ बेखौ एसे नायनानै लादिनि आरो बिथांमोननि खुगानिफ्रायनो बिथांमोनहा मा बुङो खोनासंनानै लानि दे। আমজোৰা গাঁৱত এটা সাব চেণ্টাৰ আছে আৰু এই সাব চেণ্টাৰত গড়টো আছে, কিন্তু আজিলৈকে কোনো এনএম বা ডক্টৰ ইয়াত নাই। আমজোৰা গাঁৱৰ লোকবিলাকে বেমাৰ আজাৰ হ'লে গোসাইগাঁও হস্পিটাললৈহে লৈ যাব লাগে, কিন্তু গোসাইগাঁৱলৈ যাবলৈ আমাৰ ৰাস্তা ঘাট ইমান ভাল নহয়। যিটো নদী আছে সেইটো নদীও দলং নাই, গতিকে দলং নাথাকিলেও আমি এই বছৰত ৰাজ্যৰ পৰা ঘৰে ঘৰে এটা গাছ কিনি কিবা কালেকশ্যন কৰি আমি বাটাম চিৰাই কৰি আমি দলংটো আমাৰ গাঁৱৰ সুবিধাৰ কাৰণে মেৰামতি কৰি লৈছোঁ। बाक्सा जिल्लानि सुबनखाता ओनसोलाव रायजो जानाय बर' सुबुंफ्रा बेसेबां खस्थ'जों सोलिदों दैनि थाखाय बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायनि आरो बिथांमोनहा भिडिअनि गेजेरजों मा फोरमायखो बेखौबो जों खोनासंनि। बिटिसि सरकारावबो दा नै दा एख' माबा गैया दैनि सुबिदा गैया। ओमफ्राय दाथ' आरो बिटिआरावबो एख' गैया मोनसिनबावाखैसो गैसिनबावा बिराद खस्थ' जानानैसो जोङो सोलिबोगासिनो। थेवब्लाबो जोङो मोननायबा हामगौ होननानै सानदोंमोन आरो फैया माथो रावबो खबर लाफैया गैया आरो भट होखांनायनि उनाव। माने इलेक्सन थांखांबा माने बावगारलाङो। इलेक्सन थांखांबा बावगारलाङो, जेबो गैया। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय भेरगावनि 2 नं राजागर। बे राजागरावबो एखे सेम प्रब्लेम, लोंग्रा दैनि थाखाय जोबोद प्रब्लेम बिथांमोनहाबो। ওদালগুৰি জিলাৰ 2 নং ৰজাগড় যি খোৱা পানী এটুপিৰ কাৰণে সৰ্বসাধাৰণ ৰাইজে জীয়াতু ভুগিব লগা হৈছে। আমাৰ অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰে জল জীৱন আঁচনিৰ নামত কোটি কোটি টকা খৰচ কৰিছে যে ঘৰে ঘৰে পানী খোৱা পানী পাব, কিন্তু তাৰ পৰিস্থিতিত যিহেতু এই 2 নং ৰজাগড় বাকী ৰাইজে খোৱা পানী এটুপিৰ কাৰণে হাহাকাৰ কৰি ফুৰিব লগা হৈছে। যিসমূহ আঁচনি তেওঁলোকে প্ৰস্তুত কৰিছে সেই আঁচনিসমূহ আচলতে ধোঁৱা চাঙত পৰিণত হৈছে। বহুত পানীৰ অসুবিধা হৈছে। এতিয়া আমাৰ এই পানীৰ কাৰণে অসুবিধাৰ কাৰণে আমাৰ এতিয়া বৰষুণ পৰিলে আমাৰ পানী অনাৰ বহুত অসুবিধা হয়, আৰু পানী নল'লে তেতিয়া খাব লাগে কি আৰু খাব লাগে একোৱেই নাই। এতিয়া পানী নাখালেতো আমি আৰু জীয়াই থাকিবই নোৱাৰিম। সেইকাৰণে আমাৰ এখনে কুঁৱা আছে, তাকে আৰু 3-4খনমান গাঁও আছে। তো 3-4খনমান গাঁৱে এটাই কুঁৱাত পানী ল'লেতো আৰু পানী নুকুলায়ও, কেতিয়াবা পানীটো শুকাই যায়। आसल खोथाया जाहैबाय परिबर्तननि नामाव प्रमद बर' बिथाङा
BTCनि गादियाव जिरायबाय दा BTCनि गादियाव जिरायखांनानैबो बिथाङा दासिमबो बेफोरबायदि हालोदखौ सुद्रायनानै होनो हायैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं सानो बिथांमोना थाबैनो गोख्रैनो बेफोरबायदि समस्याखौ समाधान खालामना होगोन मानोना दैयानो जिउ होननाय मोनसे बाथ्रा दङ बेनिखायनो गोग्गो लोंग्रा दैखौ बयनोबो गोनांथि दं गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय साखन्द्रा ओंखारदों साखन्द्रा चिरां डिस्ट्रिक्टनि आमगुरि थाना सिङाव थानाय नांदरबारि गामि एबा नांदरबारि ओनसोलाव साखन्द्रा ओंखारदों उसुं जावनानै सासे 3-4 बोसोरसोनि बैसोनि गथ'खौ माने उसुं जावनानै बोनानै लांनो सेस्था खालामदोंमोन होननानै खौरां बिजोआव फोसावदों नोंथांमोना बे भिडिअखौबो नायदो आरो प्लिज मोनसे खोथा सोरबाया फोथायनाय नङा साखन्द्राया मा बुस्थु सोरबाया बुंगोन साखन्द्रा गैया मा गैया किन्तु जायनि न'खराव जाजादों बेयो मिन्थिगोन आरो जों गैद्राया होननानैबो बुंनो हाया आरो दङ होननानैबो जों जानला मोनला एक्सन लानो नाङा प्लिज अननानै जोङो हानायमानि जों साबधान जा बेफोरनि सायावबो खारन नंथारैबो नङा खोथाया नंगौबो जानो हागौ साखन्द्राया 7थासोआनो जाबायमोनदां टाइमा ओमफ्राय आंबोथ' साइडआव गैयामोन न'आव गैयामोन नालाय ओमफ्राय आंबो साइडआवसोमोन गारि सालायो नालाय ओमफ्राय दा ओरैजाय बिबै दङ ओमफ्राय फिसाजो देरसिन फिसाला दुइसिनानोमोन आरो ओमफ्राय हिन्जावा ओरैनो न' सिङाव खामानि मावगासिनोमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामदो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ